हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासिखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर जोङो मन्दिराव थगिलांदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो सानबाय नोंथांमोननोबो एसे देखायलांसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांथारो लोगोफोर नोंथांमोनाबो सोंनो हागोन बेखौ फोसावखानाय बिथांनि मुङानो जाहैबाय डक्टर लाइथुन बर' बिबुंगोरा हिर' लागोन दे बेनि उनाव जोङो हाबाफारि बायदियै सानस्रिनि बर' बिथांखौ सिनायथि होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय जा मानसि दं आरोना लोगोफोर लाइनाव दिनैनि बे जाफुंसार जिउनि लामा नेनो बासोबायहाय जि गोलाव लाइन लेंफ्लेजोब्बाय नै बाथौखौनो दिनै बुंफोरलुखौ बिथाङा बुंलांबाय दायो जोङो थांनांबाय लोगोफोर साहा लोंनायदो जोंहा ले kalau bisa gula, aku matura. Lal, salang na desa, lal lang dun. Lal, salang na desa nga. Langgrena lanci langkur. Logoफोर जोंहा खुलुमखांना फैबाय दा गुबुन मोनसेयाव खुलुमनो थांबाय दङ आरोना सिख्लाफ्रा सिख्ला गावदां गावदां सासेया लाजिदो सासेया थाबाय थांबाय दं आरोना दा खुलुमनो आरोबाव खुलुमखांबाय आरोना लोगोफोर बुजानानै न'आव थांसै आं खिन्थाला हाय बुजायनि दे लाखैसो एसे बुंगा kan boh आरो तुh थेगे लाइफ लाखैसो लाखै दे गन्द्रे sama लोगोफोर दावदै मोनबाय मोनसे गेलेनानै नोंलाय मुरि मोनखो मोनसे उदो मानो गेलेयाखै नोङो बाजार दङ जोंनिया दिनै दख'ना मोजां थांसै लोगोफोर न'आव
खुलुमहांजोब्बाय जोंहा लारिं लारिं दा हराव दावदै खेला गेलेनो फैनोसै ओमफ्राय स' बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आं लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय स' बाय बाय लोगोफोर